फ्राय 22 मनाथ' मिनिमाम देग्लाय माइ मोजां जादों एसे मोजां नुदों आब'निखौ थांनांगौ बेबायदि बिनो मा समाव गायदोंमोन आबौ गायनाया जों मागोनि उनाव हाय दोस्त दे गोजां बोथोरनि माइ गायनायखौ देखायनो फैदों माने गोजां बोथोराव गायखांबाय आरो दा हादों दैज्लां बोथोर मोनफैबाय बोथोरा बारा मोजां नङा अखाया हाबाय थादों स' बेनिखायनो मा होनना बुंगोन गिन्जि सलादोनो फैदों जेबो दा कमेन्ट हो नैबे रेल गेटआव दङ जोङो रेल लामायाव सालाबाय थादों हारसिं दं साहैना फैनि अके नोंथांमोना नायलांबाय थादो बा बिराद मोजां नाङोलै गामियाव फैनानै बेबायदि जायगाफोरखौ नुफैयोब्ला टाउनाव थायै थायै जेबो बुस्थुखौनो रोंला जालांबाय अखायाबो बारा मोजांथ' नङा बोथोरा थेवबो देखायनोसै ना बिराद खस्थ' जादों मैया बिराद सान्दुं दुंदोंमोन नाथाय दिनै बिराद हाबाय अखाया बिराद माने बारा हायाखै खिन्थु हादो आरो जथेस्थ' जाय माइफ्रा सिजुदों मैया हानायखौना नोंथांमोननो बाहाय देखायलांसै माबायदि माइ जायो मा नाम माइनि नामा सोंना लानोसै ना अके फैबाय था लेट्स गो थिगैनो नै हाबाय थादो साइना बायनि आबौ भिडिअ लादो आबौखौ गोजां बोथोराव गायनाय माइना अखा हाबाय नालाय खोबना दोननांदो सफैबाय फाइनेलि खोबना माइखौ नायनो नायनोबा र' खोबना दोननो गोनां जादों नै माइआ खोबना दोनदो दा र' बिफांखौ खिथिलांसै बारनांगोन दं बेखौ नैबेबो माइयानो नै नाय बेसेबां गिदिर गिदिर जायो नाय माइ बेदरफ्रा मा माइ सोंना लानो ना लोगोफोर नायलांदो दैज्लां बोथोराव हानो जाफायो आरो गोजां बोथोराव गायना दोनो बेखौ मैया हादोंमोन ओमफ्राय अखा हानो गोनां जादोंमोन ना गालाय दंबावो 5 बिगासो आंना हाखांनानै आरो एवना दोनलायगोन आरो माइ गायलायगोन बेयाव दैज्लां बोथोरावलायनि दैज्लांनि स' बारनांबाय बारबाय बाबा मा माइ होनोमोन निख' आसुरि एन्टि माइ होनना बुङोमोन एन्टि माइ एनके नङा आसुरि गोजा मा समाव गायदोंमोनलै फागुनाव गायदोंमोन दा हाबाय आरो बेसेबांसो मोनगोन मथा मथि दा मोजां जायासैना मथा मथि 15 थांगोन आरो बिगा Ibi maya no? NK. बिराद गोलोद जायो आरो ना NK माइबा आरो बिराद जायो नैबे NK नङानो बेलेग न'खरसे लाहा NK गायदों 27 बिगा मोनदोंनो आरो बिगायाव मा नांगौ ने 27 बिगा जथेस्थ' दानि जोंनि हाफ्राव बेबायदि जायानो नैलै आबुलानि माइ तामाम बिराद जानाय नुदों खिन्थु आबुआ मा बुंनाय होनदोंलाय मा माइ गायो गोजां बोथोराव बहुत मोजां जानाय नुदों जोंनि गोजां बोथोराव मा माइ गायो आरो बेसेबां मोनो र' मोजां सोंनि र' आबौ मोजां बुंनालाय आंनि लोगोफोरनो दे हाइब्रिद जाथिय माइ NK होनना बुङो NK बिनिफ्राय बेसेबां मोनो बिगा
मोजां जाबाला खोब खमान 22 मन 22 मन औ सोरनिबा 27 मन बोनाय खोनादों सोरबा सोरबा बिसिबो जायो प्राय 22 मनाथ' मिनिमाम देग्लाय माइ मोजां जादों एसे मोजां नुदों आब'निखौ थांनांगौ बेबायदि बिनाव मा समाव गायदोंमोन आब' गायनाया जों मागोनि उनाव औ दाइखा खांबाय औ लोगो आरो नै माबा रनजित बा माबा गायनोसै बाहादुरफोर समान मोनगोन आरो ना थिगानो दा जेरै मोनदों आरो नेक्स्टआव बेनो मोनगोन बा आमथिनि सिगांबो गायबावनो हायो नै थाब हानो हायोबा दा हानायनि बावसो थिगानो दङ जोबोर मोजां मोनबाय नायनानै दा जोंनि मानसिफ्रा मावनो नागिराना बायो बेनिखाय सोलायनाय फैथो होनना जों मावनानै देखायदो बेखौनो आंबो नै इउटिउबाव देखायहरदो आरो एसे नायथो नैबे मोनसे जातिय नैबे मोनसे जातिय नैबेखौ एनके होनना बुङो नैबे आरो एनके होनना बुङो ओमफ्राय ओरैनो एसामिसफ्रा माबा बर'धानबो होनना बुङो बराधान ना बराधान दे जियानो जा आरो ओमफ्राय नैबे गोजा औ एनके होनना बुङा बेखौ बेबो एनकेयानो थेवब्लाबो बे माइलिखौ जेनेबा बायोब्ला सेरसेयाव 850 लायो आरोना नार्सारियाव ओमफ्राय दायो बेखौ जों निजायैनो बनायनो हायो माबायदि आब' बाय बुंना होदोलाय बेखौ माने हुदन खालामनांगौ आरो मा होनना बुङो बे आलु आरो ओइ दाउदै बेखौ मोनसे बासनाव दै लानानै बे आलु आरो दाउदैखौ दैयाव होना नायनांगौ दैयाव होना नायोबा आलु आरो दाउदैया गोदोयो दा बे गोदोनाया सायाव गोजावागौ माने बे जों जि जायो बे संख्रिखौ होबाय थानांगौ दैयाव ओमफ्राय बेखौ दोननायनि उनाव बेखौ सिङाव जिनिखि गोदोनानै थाबाय माइआ बेखौ मोजां साफा दैजों सुनांगौ आरो खेबथामसो सुनानै संख्रिनि गोबाबा जाहाथे खारो बेखौ सुनानै बे माइलिखौ माने दै साफायाव सोमनानै आरो माने बेखौ मोजाङै फोनांगौ आरो दा बे माइलिखौ बिदि लाखिनोबा जों दा नै बे आमथि सिगांनो नैबे हाइब्रिद जाथिय माइथ' बेखौ दायो जोङो लाना थांनानै सेरनैबा सेरथामबा 5 केजि नोंनो बेसेबां माइलि नांगौ बेखिनिखौ लोगो नानानै दा फोफाफिननांगौ फोनानै बेखौसो माइलि लाखिनांगौ दा नैबेखौ नानानै डाइरेक्टलि जुदि लाखियोबोला बिफाङा जागोन गोजौ खोब जागोन फिथाइ थायनो रोंनाय आंनि माइआ देग्लाय थायासै होननाय जाहोना बेयावनो जागोन आरो नों दे दा बेनिखाय बेखौ जुदि दा जों एसे आगोलाव बुंनाय बायदि खालामनानै बेखौ लाखियोब्ला बे फैगोन बोसोराव ओरैबायदि मोजां जागोन बेखौनो लाखिफिननो हायो ना आब' औ बेखौनो लाखिफिननो हागोन दे सोरनोबा नांगौबा खिथाहर दे आं डिसक्रिपसनाव माबा होगोन नाम्बारखौ होगोन जोङो बेबायदि बायनो दरखार बेलाय बे थांनाय बोसोराव जों बनायनाय नायदो दा माबोरै जादों नंगौना नङा जियानो जा आब'निफ्राय सोरबा जुदि लांफायोबा आब' हरनांगोन आरो दे आं इमिडियेटलि खालायनांगोन डिक्सि माबायाव लिरनानै निखिनानि गावनो बानायनानै गावनो गायफिननाय माइ खुनु हाइब्रिद जातीय बुस्थुसो खुनु जेबो खालामाखै मोननै जात थिगानो दं आब' दसे सम होनायनि थाखाय साबायखर थाबाय आब'निसिम माइ हाबाय थादो दे हाना गाहामोन र' आब' लानि मोननाय माइया बरिया जादों ने आब' दे हाबाय था आब' दे बरिया जाबाय बोथोराव गायनानै दोननाय माइखौ नुमारबाय आं केन्सेल लादों फैदों दै नैबेनो माइया स' भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो अननानै आंनि चेनेलखौबो दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय अके बाय नेक्स्ट दे लोगो मोनफिनगोन